হ'বলৈ ধৰিছে যে দৰ্শনকাণ্ড আজি কোকৰাঝাৰ কোকচাইগত কেনেকুৱা ঘটনা সংঘটিত হোৱা বুলি হয় আজি আমি কোকৰাঝাৰ থানাত আছোঁ যিটো ছোৱালীটো বিয়া অনা হৈছিলে তুলসী বিলৰ গাঁৱৰ পৰা যিটো আজি ৰাতিৰ ঘটনাটো শুনি বহুত বেয়া লাগিছে আৰু এই ছোৱালীবিলাক মানে মাইনৰ ছোৱালী হয় এজনটো 16 বছৰ আৰু এজনটো 13 বছৰ এজনটো ক্লাছ 9ত এজনটো ক্লাছ 10ত পঢ়া বুলি শুনিছোঁ আৰু বহুত বেয়া হৈছে এইটো যোনে কালপিত তেওঁলোকক মানে ধৰিব পৰা নাই আমি মহিলাবিলাকে কণ্ডেম কৰিছোঁ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা যাতে এই এই ছোৱালী দুজনে ন্যায় পায় আৰু যোনে কালপিত ইহঁতক ধৰি যাতে থানাত ৰাখে আৰু উচিত শাস্তি দিয়ে সেইটোৱে আমি বিচাৰিছোঁ बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों जुदि नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामजों भुगिनानै दङब्ला नोंथांमोनहा गोजानाव दावबायनानै फाहामथाय लानो गोनां जानाय नंला मानोना नोंथांमोननि थाखाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझारआ बेफोरबायदि बेरामनि फाहामथायनि खाबुफोरखौ लानानै फैदों क'क्राझार सोहोरनि बिखायाव थानाय बाजार इन्डियानि साखाथियाव थानाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फैनानै नोंथांमोनहा मोदोमनि सानाय सुनाय बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ लानो हागोन पेरालाइसिस शोल्डर पेन फेशियल पेरालाइसिस नी पेन स्पन्डिलाइटिस सायाटिका पेन नेक पेन हिप जॉइंट पेन बैक पेन एंकल जॉइंट पेन बायदि बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन बेफोरबायदि रोखोमनि सानाय सुनाय बेरामनि फाहामथायफोरखौ नोंथांमोनहा खम बेसेनावनो बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव लानो हागोन बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव फाहामथाय लानो आरो बेवहाय मा खाबुफोर मोननो हागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 99740307338 नाम्बाराव फन हरनानै खौरां लानो हागोन